हे लोगोफोर मा खबर आसा खालायो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै आंना माथोआबो थरायबाय लोगोफोर आंना लोमजाबाय थायो मानसियानो दाबो लोमजाबायसो दं बेमारिथार लोगोफोर आं थेवबो भिडिअ बानायबाय थायो आरो आङो ओमफ्राय लोमजानायनि थाखायनो मैयाबो भिडिअखौ माने एंगारनो हायाखै आङो आं हाबोलाथाय सानफ्रोमबो हगारनो नाजायो आरो बेनिफ्राय माब्लाबा बेबायदिनो बेमारि मानसि नालाय लोमजालाबायना होयो बेनिफ्राय होनो हाया जायो आरो ना लोगोफोर बेनिफ्राय दिनै नोंथांमोननि सेरसिम फैनायानो जाबाय लोगोफोर आंनिया माने जोंफोरनिया टिमा मोनसे सर्ट भिडिअ बानायबावदों आरो कार्टुन नङा आरो ना मानसिफोरसो आरो रियेल मानसि ओमफ्राय जोंनिनो टिमनि आरो चेनेलनि मुङा आइ मिडिया प्रडाक्शन्स आरो बेयाव माने सर्ट भिडिअ एंगारदों आरो भिडिअखौ दिनै एंगारबाय आरो ना ओमफ्राय भिडिअनि टाइटेलनि मुङानो जाबाय स्ट'रिनि मुङानो जाबाय लुबैसुला बिजामादै लोगोफोर बावगारथारनाङा दे थांनानै नायहैथार लुबैसुला बिजामादै आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना नायहैबानो जाबाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बयबो दे बेनिफ्राय दा आं थांथ'लायनोसै नोंथांमोना बयबो नायहोलांदो दे थेंक इउ होनदों नोंनि आखायाव 30 सेकेन्ड गैला माबोरै बुंनो नङाबा नों थैखाबाय बुंसै आं बुं माबोरै आं बक्सि मा बक्सि बे माबायदि जानो हागौ बे माबायदि जानो हागौ बक्सि बुं नों बक्सिया माबायदि जानो हागौ बुं थार बाथ्रा बुं बे माबायदि पसिबल जानो हागौ नों माबोरै बक्सिया आंबायदि महर लानो हानाय माबोरै बुं नङाब्ला बे दिरिंखौ नुदोंना नोङो आरो मेरायबावना होलायबावगोन आं नोंखौ माबोरै बुं नोङो माबायदि आंनि महर लानो हानाय बुंनाङा बुं बे माबोरै जानो हागौ नों माबायदि आंनि महर मोननाय माबोरै पसिबल बे माबोरै जानो हायो बुं बुंगोन सार्जारि खालायदोंमोन आं सार्जारि मा आंखौ बुथारनायनि सिगां नोंखौनो बुथारगोन आं बे जोनोमाव खारग'खाया आंनिफ्राय नों फैफिननाय खालायाखै रावनाय दे बिहामजो जिखौ एसे बोथ्रोदना हो गरम मोनबाय आं गरम मोनबाय औ मार गरम मोनबाय र' थेवबो एसे जोम बोथ्रोदजोबा जासिगोन दे आयै बांद्राय बोथ्रोदबा आरो आथिङा गोजांगोन दे जागोन दे नै आयै एसे खिसारि संदों आं जानानै हस्पिटालाव थांसै माबा मोजाङानो जाबाय माथो मानोथो थांबावनांगौ हस्पिटालाव नाङा थांनांगौ गिलु बालुनो आरो दिनैनि बायदि जाबावबा दाहाय आरो हराव नाङा देखायना लाबथानोसै खेबसे डाक्टरा नायनानै मालाय मायबा मुलि हरगोन ना हामबायानो आरोलाय माथो मुलि नांबावगौ फैसा खरसानो बारा फैसा थाङा दे सरखारिसो फैसाखौनो गिबाय थाब्ला आरो बांद्राय जाबोला मा जाबावगोन हारसिं मानसि आङो हाख'वानो बेसे गिनाय मोनो दे थांगोन दे र' आं खिसारिखौ लायनि नोंखौ दिनै बुथारखागोन नों साला जेन थेन बासिदोंमोन नोङो आरो गामिनिफ्राय फैफिना बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय रादाय नोंखौ दिनै बुथारगोन आंबो थैगोन नोंखौबो बुथारगोन आं दिनै नोंखौ दिनै आंनि आखाइनिफ्राय रावबो बासायनो हाया पाटनायाव फैफिननाया नोंनि गोरोन्थि रादाय पाटनायाव फैफिननाया नोंनि गोरोन्थि नोंनि साननाया माब्लाबा जाफुङा माब्लाबाबो आंजों देरहानो हाया रादाय नों अलरेडि जेनखाबाय बक्सि नों अलरेडि जेनखाबाय नोंहा मायबा जोबथि सिमां दंबा बुं मानोना नोङो बिनि उनाव बुंनो खाबु मोननाय नङा सोर खाबु मोना उनावसो नुनाय जागोन थै साला रादाय ओइ साला थै साला थै रादाय बांद्राय हाबदों नामा बांद्राय हाबदों एसे हाबदों
फिसा सैमाया हारामिया सुना होदों उदै साइडआव साइडखिं नांजानांदों बारा हाबाखै ए नै थु डक्टरनियाव थु डक्टरनियाव थैबाय नामा बियो बुथारबाय नामा नोङो बेखौ मोनथिया थैबाय नामा एबा थैयाखै बियो हारामिया दानो थैया बियो आंनि आखायावसो थैगोन बियो थैसो गबाय थौनाय नै बांद्राय गदों नामा थैया हिस्रि खाथाबनांगोन हिस्रि थेंक्सलै भाई नों गैयाबा आं दिनै थैसिगौमोनसो खोमा थेंक इउ दे मा जानाय दसेनो बहुद खोथा जालांबाय नों बियो सोर मोनथिबा नों खर' गिदिंना गोग्लैगोन थु बेखौ लांग्रोदो खाथाबना दा खिन्थागोन आं लासैनो बेखौ चेयाराव खाथाबना दोनहैग्रोनि नङाबा बे हारामाया सारि मोनफिनगोन थांनो दसे खिन थांनायावनो मा जाना थाजोबखोलै बा नोङो मायबा जानायबा मा जागौमोन दे मा जानो सन्जिब आं दिनै सानखादोंमोन आंबो थैगोन नङाबा बेखौबो बुथारगोन होननानै साननायावनोथ' सोरबासो सुजाबाय बेखौ बख'नो गोनां मा बाथ्रा दे बेखौ नोङो बख'नो नाङा जायाफ्लाङा मायबा मोनसे जानायबा मा जागौमोन दे बेनिफ्राय सोरमार बियो नोंदि बुंदोंमोन खर' गिदिंगोन नोंना खोनाबा होननानै सोर बियो ने नोंनि जेवजा आं मोनथिनायावथ' नोंहा जेवजा बिफंबो गैया बिजाबो गैया नों हारसिंसो सोरमार बियो सोर जानो बियो बक्सि गुन्दा दाखु बक्सियानो बियो मा बुंदोंलै नोङो नंगौना नङालाय औ आंबो गिबियाव फोथायनो मोनाखैमोन बक्सियानो होननानै बुंदों बियो ने नंखायसो बुंदोंथाय बेलाय माबायदि पसिबोल बक्सिखौलाय अबाव नोंबायदि नुयो बक्सियालाय माथो गुबुनसोमोन बेलाय माबायदि जानो हागौ नोंबायदि सेम टु सेम डुप्लिकेट जानो हायोनो बियो सार्जारि खालायदों होननानै बुंदों मा सार्जारि बे खर' गाज्रि जायाखैथ' बियो नंखाय बुंथारदों बियो बेखौनोथ' आंबो फोथायनो मोनाखै दा बेखौ मोजाङै सोंहैबावनोसै आंनिबा बेबायदि जागोन ना बेनोथ' सार्जारिजोंलाय माबायदि पसिबोल जानो हागौ सेम टु सेम आं बायदि बानायनो ने हायो हानायालाय आजिखालि हायोबो खोमा मबाइलफोराव नुलाबायो माथो इउटुबफोराव होनबा हानोबो हानाय बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बुजि मोनासै आङो बेयालाय नोंनि महरखौ लानानैलाय बे थानोलाय मा दरखार जादों मा थारमाने आं मोनथिनायावथ' सम्पतिनि अनगायै जेबो जानो हाखाया दे मानिना लाबाय बे बक्सियानो बे सम्पतिबो लुबैबाय बेबायदि माबाबाय नाथाय माबायदि जाखो बियो सार्जारिबो खालामबाय दे बेखौ माबाय नाथाय बेफोर सार्जारि खालामनो डाक्टर फैसा थाखा बेबायदि लिंकखौ अबाव मोनखो बियो माबोरै मोनखो एसेबां गिदिर डिसिजन लानो एसेबां गिदिर खामानि मावनो बेफोर खाबुखौ अबाव मोनखो बियो बेखौसो हमस्लाबनो हायासै आङो बेनोथ' बेबो आंनि गोसोआव सोंथि जानानै दङ दा बेफोर गासैबो सोंथिनि फिननायखौ बक्सियासो होनांगोन बक्सियासो मिथिगौ मा मोनखौ बक्सिया बेबायदि खालायनानै मानसिया सम्पतिनि लबाव एसेबां सिङाव गोलैनो हायोना माबायदि मेन्टेलिटिनि मानसिलै बेफोरबायदि मानसिबो थायो संसाराव फोथायनोनो गोब्राब मोनो फैसानि थाखाय सम्पतिनि थाखाय मालाय मानसिनि महरखौ लानानै बेबायदि सोलायो मानसिया मा गोसोनि मानसि बेफोर मानसिखौ इसोरा मानो जोनोम होगारदों मानसियालाय एसेबां गाज्रि गोसोनि जानो हायोना एसेबां सिमसिम गोग्लैलांनो हायोना मानसिया बेफोर बाथ्राखौ खोनानानै आंसो मा खालायनो मानो जाजोब्बाय हमनोनो हायाखै आं दा मा खालायनो आं बक्सिखौ सोर फोथायगोन अबेयाव प्रुफ मोनगोन बेखौ एंगारबाबोथ' बियो आरो बेबायदिनो खालायफिनगोन बेफोरबायसा लाजिगैयै मानसिया माब्लाबाबो सुद्रायनो रोंखाया बेखौ एंगारनाय माने खैफोद लाबोनाय जाय जासिगोन बेखौ बेबायदिनो खाबथानानै दोनसै साननैसो दा प्रुफखौथ' लागोनानो आं बुंबोलाथाय रेकर्ड खालायनानै हो मबाइलावबो एसेबांथा मिस कल जाना दङ सुदेमनि मिस कल रितुनि सोर फन हरसोनायमोनबा मबाइलखौबो साइलेन्टआवसो दोनखादोंमोन आं सुदेमा हरनिफ्रायनो फन खालायदोंमोन माथो एसेबांथा मिस कल मानो हरनायथाय र' खालायफिननि आं हेलौ सुदेम फन खालायदोंमोन नोङो
एसेबां मैयानिफ्राय फन खालायबाय दङ आङो दासो फन हरदों बियो माबे खामानियावथ' एसेबां बिजिमोन नोंलाय आंनि एसेबां 100 बारसो हरनाय फनखौबो नों हमनो थाखाय रिसिभ खालामनो थाखाय सम मोनाखै ओइ सुदेम मा बुंनांगौ नों बुंबाबो रागासो जोंगोन मा रागा जोंनाय बाथ्रा नों बाथ्राफोरखौ मोजाङै बुंनांगौ ना खुला खुलि इथिं आरो आं मा जानानै दङ आइया बेसे लोमजानानै मैया थानो हायाखै खम्पि मा खालायनो मा मानो डाक्टर गैया मु गैया हर गेजेराव दै लुयै लुयै माबा जायाखै मानसियानो बेसे लोमजानानै नों आरो एसेबो गुरुत्वआनो गैया मा आइया लोमजादों बारा जादों नामा बारा जादोंथ' र' डाक्टर गैया मु गैया हर गेजेराव बेसेबा लोमजानानै मा खालायनो मा मानो नोंखौबो फन हरदों नोंबो हमा आंसो मिन्थिगौ बेसे गिदोंमोन आङो नों मानसिया बेबायदिनो आगोलनिफ्रायनो एसेबो रेसपन्स गैखाया रेसपन्सिबल गैया नोङो दे सरि सुदेम आं एसे बिजि दंमोन खामानियाव मा बुंनो आं नोंखौ दा आइया मोजां मोनबायना मोनाखै एसेबो मैयानिख्रुइ एसे मोजां मोनबाय थेवबो दा हस्पिटालाव लांनो नागिरदों मानसियानो हस्पिटालावनो थांनो नागिरा आरो दा गोसा जाना होबा मा जानो एसे लाना थांनि र' डक्टरा माबा मुलिफोर हरो नामा इदि दे लाना थांनाय नोङो लाना थांनाय आंथ' लाना थांगोन नों मा खालायगासिनो बेयाव मा फन गैया माबा गैया खबर गैया मा खालाय मा माय माला फैनो सानो नोङो माब्ला फैगोन थांगोन र' सुदेम थांगोन दे नोंनालाय बेबायदिनोसै आरो नोंलाय अबावथ' जोंनि साननाय बायदि खालायो दे गोसो जाबोला फैबोलानो जाबाय मानो बेबायदि बुङो मानो बिदि सानो दे सुदेमनो बाथ्राफोरखौ खिन्थाना खिन्थाया खिन्थानाया जानांगौ ना हामगासिनो नङा सुदेम दे दोनसै आं दे आं हस्पिटालाव लांनो नागिरदों आइखौ दोनथ'दो दे होमबालाय खिन्थाथ'ला दे दा ओरैनोबो टेनसनावसो दं बिसोरो उनाव खिन्थासिगोन आंखौ निमाहा हो रादाय आंखौ निमाहा हो आंखौ सुनाङा आं नानै थैनो गोसो गैया प्लिज आंखौ दा बुथार प्लिज बे सुरिजोंनो नों आंखौ सुदोंमोन ना उदैयाव मोजाङै नाङैखायसो नङाबाथ' आं दिनै थैसिगौमोन मोजाङै हाबिखायसो इसोरनि अननायाव एबार आंनि फालाव आं सुगोन नोंखौ नोंबायदि मानसिखौ थांना थानो होनानै जेबो लाब गैया आं सुगोन एबार नोंखौ नों थैदो रादाय जेबो दाखालाय आंखौ सुनाङा नोंसोर जा बुङो आं बेखौनो मानिगोन नोंसोर जा बुङो बेखौनो खालायगोन आं आंखौ थांना थानो आंखौ बुथारनाङा नोंनि असभ्य बिफाया अबाव हालाया माबारै खिथा हारामि हालाया अबाव नोंनि बिफाया दं नोंसोरनि पापनि जोदोआ ओरैनोबाबो बुंफबखाबाय मिथिबाय नोंसोरनि मोनसेबो प्लेनिं साक्सेस जाला नोंसोर जाखिनि मावनांगौ मावजोब्बाय एबार आंनि फाला नोंसोर आंखौ बुथारदोंमोन ना नोंसोर आंखौ बिल्डिं सानिफ्राय नारहरदोंमोन ना कुत्ताफोर गोसोआव दंना गैया नोंसोर बिफा फिसाज्ला आंखौ दि बिल्डिंनिफ्राय नारहरदोंमोन नोंसोर आंखौ खमायाव थांगोनमोन आंखौ बुथारनो नाजादोंमोन नोंसोर बिल्डिंनिफ्राय बुथारहरनो नाजादोंमोन नोंसोर बिल्डिंनिफ्राय गारहरनानै हास'नानै होनो नामा गोरना नालाखौ दानो नोंसोर जि बुङो आं बेखौनो मावगोन आंखौ दा बुथार सैमा जात हारामिफोर नुदों सैथोआ अरायबाबो देरहाखायो दानाबा नोङो फारि फारि मोजाङै खिन्थालांजोबदो माबोरै जानो मोननाय बेफोरो माबायदि जानाय मोजाङै दानो खिन्था नङाबा खिन्थागोन आंखौ जेबो दाखालाय खिन्थागोन होनदों आङो